खुलुमबाय स्टुडिय'आव आं उदांस्रि मुसाहारि सरबस्तिति प्रसाद सन्सदनि 18थि बोसोरारि जथुम्मा आरो गसाइगाव जिल्ला सरबस्तिति प्रसाद सन्सदनि सनाथि मायथाइ फोरबो फालिदों। 30 जानुवारि एबा दिनै आरो गाबोन 1 फेब्रुवारि खालारखालि सरबस्तिति प्रसाद सन्सदनि 18थि बोसोरारि जथुम्मा आरो गसाइगाव जिल्ला सरबस्तिति प्रसाद सन्सदनि सनाथि मायथाइ फोरबो फालिथाया गसाइगावनि सिङाव थानाय अमृतपुर ब्रह्म सेवाश्रमाव सानैनि हाबाफारिजों दिनैनिफ्राय जागायजेनबाय। गाबोननि नैथि साननि गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै नुजाथिफैगोन बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङा। लोगोसे गोबां बिटिसिनि इएम बिथांमोनाबो बे हाबाफारियाव बाहागो लागोन। गाबोननि नैथि साननि गेवलां मेलाव जाति धोरोम बासियालासे लैहोर लैहोर थांनानै बाहागो लाहैनो थाखाय बयखौबो खावलायहरो खुंफुं आफादनि कनभेनर महेश्वर ब्रह्म बिथाङा। बिनि अनगायैबो बिथाङा मा फोरमायदों आबुङै खोनासंना लादो। दिनैहाय जोंनि बे अमृतपुर ब्रह्म सेवाश्रमाव जोंनि बड'लेण्ड टक्सनि चेनेलनि रिपर्टफोरखौ आं सिगाङावनो बरायनानै लाबाय। दिनै 31 जानुवारि दिनाव दिनैहाय जोङो बेवहाय जग्य माध्यमनि गेजेरजों 117तम माघी पुर्णिमा तिथि आरो 18तम सेन्ट्रेलनि बोसोरारि जथुम्मा आरो गसाइगाव जिल्ला सरबस्तिति प्रसाद संसद ब्रह्म धर्मनि 57थि अर्थात गल्डेन जुबली सेलेब्रेसन जों साननैनि हाबाफारिजों 31 आरो 1 फेब्रुवारि दिनाव जों खुंनो आखायाव लादों। दिनै फुंनि समाव जग्यनि माध्यमजों गसाइगाव जिल्ला सरबस्तिति प्रसाद संसदनि बे शास्त्र सभाया दा जागायजेनबाय। बेवहाय गोबां जोंनि गसाइगाव जिल्ला सरबस्तिति प्रसाद संसदनि 8टा आन्चलिकनि भक्तफ्रा नुजाफैनानै बेवहाय शास्त्र सभायाव अनुस्थित खालामनायाव बयबो हेफाजाब होदों। दा जग्य हुति माध्यमनि गेजेरजों दा सोलिगासिनो दङ। दा गाबोन 1 फेब्रुवारि दिनाव जों बेवहाय गोबां जायगानिफ्राय दिनैनि बे 31 तारिखनि बेलासियाव 2 रिंगायाव सारा आसामनिफ्राय गोबां गाबोन जोंहा बेवहाय गोथार मोनसे गेवलां मेल जागोन। बे गेवलां मेलाव जोङो जाति बर्ण धर्म बयखौबो मुगैलाया जासे बयबो जाति जनगोष्ठीखौनो बेवहाय गाबोन शास्त्र सभायाव गेवलां मेलाव जोङो नुजाफैनो थाखाय जोङो अमृतपुर ब्रह्म सेवाश्रमनि रायदाव आफादनिफ्राय बिथां मानिरां आफादगिरि कनरन्जन बसुमतारी आं कनभेनर महेश्वर ब्रह्म जों सानैजों खावलायहरदों जे गाबोननि बे गेवलां मेलाव बेवहाय जोंनो गाहाय आलासि महरै बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि सारा नुजाफैगोन आरो गोबां जोंनि इएम जेरै रबिनाथ नार्जारी सार, पानिराम ब्रह्म सार आरो बिजित गोरा डिपुटि स्पिकार बिथाङा फैनायनि खोथा। गतिके बयबो जोंनि गसाइगावबासि तथा क'क्राझार जिल्लानि बयबो जोंनि ब्रह्म धर्म अबलम्बीजों लोगोसे बयबो हारि जाति बयबो धर्मनि मानसिफोरखौ लोब फैनानै जोंनि बे शास्त्र सभायाव नुजाफैनो थाखाय आं गोसो गोथारै बयखौबो आखाइ खबजबनानै खावलायहरो। ओम।